हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि बे देलायस्रि माइनाव इउटुब चेनेलाव बयखौबो बराय जासिग्रोनाय थाबाय। आं दा नोंथांमोननि सिगाङाव हेयार स्ट्रिटखौनो लाबोफिनबाय। बेयो गुसुं जागोन आरो माबायदि बानायो नोंथांमोना नायलांबाय थादो। गुसुं खानाया बिराद खस्थ' जायो लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। फार्स्ट क्रिम सेकेन्ड क्रिम फोननायनि सोमोन्दैथ' आं दाखालिनो खिन्थाखांखाबाय। नोंथांमोना नायाखैब्ला आंनि डिसक्रिपसनाव थांनानै नायहैबानो जाबाय, आं लिंक होना दोनगोन। गुसुं खानाया जा खस्थ' जायो लोगोफोर, हारसिंबाथ' हाखाया माने हमथाथावाबो माथावाबो दा जोङो फार्स्ट क्रिमखौ फोनखांबाय लोगोफोर।
फाइनालि लोगोफोर जोंनि खानायखौ बोखांबाय नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर खर'आव दाबि होदों होननानै लोगोफोर सैमा सोंलायलांबाय बे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो गोदान भिडिअ फैबाथाय नोंथांमोना नायबानो जाबाय